खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि बे बर'नि थासारियाव आरो गोबां गाज्रिनिफ्राय गाज्रि आरो गाज्रिनिफ्राय गाज्रि आरो मानो बुजि हायै आरो बुजिनाबो मानो बुजि रोङै मानो बेफोरबायदि जालांजोबखो। दिनै हाबा जाखांनानैबो हाबा जायै बायदि आरो जाय सुबुङाबो हाबा जानायखौ नुनानै मानो बेफोरबायदि खालामबाय थाखो। दिनै बेनि माखासे लालाय गारलायनि सोमोन्दैनि गेजेरजों आं भिडिअ लाना फैदों। जानाय जाथाय नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो आं लाना फैजोबगोन। दा गिबियाव आं बेखौनो बुंग्रोनो सानदों नोंथांमोननि गेजेराव माने जोबोद दुखु नांथावना फनजों आं रायज्लायदोंमोन, बिथांजों जोबोद दुखु फोरमायहरदों। नाथाय आं बेखौनो आं फोरमायनो सानो जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव जोंनि बर'नि गेजेराव बेसेबांनो बोसोर लायै बोसोर थासारियानो माने लालाय गारलाय मा सोमोन्दोखौ लानानै लालाय गारलाय जाबाय थायो आं बुजिस' हाला। नाथाय गाव गावखौनो सानना नाय, बर'नि थासारियाबो गाज्रि जायो आरो संसार जानायावबो बेले बेजे जायो। दिनै गथ' खांनाबो दिनै सासे हौवाजों बा सासे हिन्जावजों हाबा जासि जानाबो मानो गारलाय लालाय मानो जाबाय थायो। दिनै बेखौ सानना नायदो मानो बेफोरबायदिया जाबाय थायो। दा आं बेले बेजे बाथ्राखौ बुंनो थांला, मेन टपिकखौनो आं बुंनो सानदों। नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ प्रकाश बिथांनि इउटुब चेनेलावनो। होमब्लाबो दिनै जेसेबां हायो बिथांखौ मदद होनो थाखाय आंबो रिकुवेस्ट खालामदों। हाजासे जेरावखि थाया मानो बे बिथांनि हिन्जावखौ थाबनो हमना होगोन होननानै नोंथांमोना स्क्रिन नायबानो जाबाय। आरो आं गासै डिटेल्सखौ खिन्थाग्रोनो सानबाय। डिस्ट्रिक्टआ जादों क'क्राझार आरो गामिया जादों इसमलिगाव आरो पिअ बिसमुरि। फन नम्बरखौ आं नैबेयाव होनाय दं। आरो गथ'नि मुङा जादों रिंसार बरगयारि। बैसोआ जादों बोसोरब्रैल' माने 4 बोसोरल' जादों। आरो हिन्जावनि मुं खारनाय, बेनो बेलेग हौवा लानानै माने बे बेलेग हौवाया लाना खारबाय। बेनि मुङा जादों फुरमथि। बैसोआ जागोन 23 बा 23। आरो हौवानि मुङा जादों मानिफुल बरगयारि। दा आं गिबियाव बेखौनो बुंग्रोनो सानो जे हौवानि फारसे आं बुंग्रोनो सानदों। माने जाय लाना खारग्रा हौवा, जाय हाबा जाखानाय न'खरखौ बिथाङा नुनाबो मालायनि मोजां संसार जानाय आरो गथ' गोनां आरो बिसि फिसा न'खर दाखानाय आंनो फोरमायहरदों 8 बोसोरसो जाबाय होनदों बिसिनि संसार जानाया। नाथाय बिसिनि एफा मोजां संसार जानायाव मानो बेफोरबायदि डिस्टार्ब खालामनानै आरो बे हौवाखौ आलाय सिलाय एबा गथ'खौ आलाय सिलाय खालामनानै माबे मेगनजों माबे नोजोरजों बे न'खरखौ सिफायनानै बे हिन्जावखौ मानो लाना खारखो। आसाम मेलेमाव मा दङ? जोंफोर बादिया दा बुङोबा नोंसोर बादिया दा गाज्रि मोनगोन। हब्रा खोथा बुङोबा दानो आं लाना खारदों नोंहालाय मा जादों बेफोरबायदि खोथाखौ नोंसोरो जोंखौ बुंगोन। बिदि राव नङा। हारिखौ लानानै नायोब्ला नों बेसे गिदिर हाबा आरो गोरोन्थि हाबा मावदों दिनै बेसो। आरो बिथां जाय लाना खारग्रा नैबे हौवा, हांगार जोलैनि हौवा, दिनै बेहाबो हिन्जाव दंखायो होनदोंमोन, हिन्जावाबो गारबाय होननानै बुंदों बेखौ। आरो गावनि हिन्जावाव जों गाज्रि गारजानो आरो मालायनि न'खरखौ आरो बेफोरबायदि आरो बरबाद खालामबावबाय। खिन्थु जागा इस्टेखौ बारा मोजाङै मिथियाखै। खिन्थु हौवानि सोमोन्दै मिथिनाय हिसाबै बै जाय बिथांनि मनिफल बरगयारिनि हिन्जावखौ जाय लाना खारग्रा बियो माने हिन्जाव गोनांखामोन जाहैदों। हिन्जाव बेखौ गारबाय होनदों। आरो लोगोसे मालाय न'खरखौ आरो हौवायाबो सिफायनानै आरो हिन्जावखौ लाना खारबाय। जोबोद गिदिर गोरोन्थि जादों। आरो नोंसोरो जेरावबो खारग'नाय नङा, नोंसोर जेब्लाबो हमजाखागोन। बहा जायगायाव खारनानै थाखुमानो नोंसोरलाय? आरो नोंथांमोन आंनि साबस्क्राइबार फेमिलि बिथांमोन जेरावखि लोगो मोना बिथांमोनखौ हमनानै एबा पुलिसनो जुदि नुदोंबा हरखाबै FIR हो आरो लोगोसे थाबनो हमनो हानाय बादिखौ जेरैखौ थाया जोंनि बर' बिथांमोन नोंथांमोन बेखौ थाबनो हमनानै जाय बिथाङा न'खराव आलाय सिलाय जानाय गथ' बोसोरब्रै गाहाम गथ'खौ आहार जानाय गारदों गाराखै बेखौनो गारना खारबाय। आरो दा आं हिन्जावनि फारसेबो बुंनो सानबावो, माबे मेगनजों माबेखौ बासिनानै हौवाखौ गारना खारखो? मा मेगनखौ लानानै मा गोसोखौ लानानै बे गथ'खौ गारना खारखो? आसा गोरबो गोसो मेलेम दंना गैया बेफोरबायदि खालामनो? 8 बोसोर गाहाम नोंसोर संसाराव हाबनानै आरो माबे मिजिंजों आरो माखौ हास्थायनानै आरो माखौ लुबैबावखो? हौवानि सायाव मा खम जादों? ना नोंनो मोनसे नांबावगौ आद्रा जाना दं नामा नोंनो हौवा आरो गोदान नांबावगौ होननानै? साबैसे हौवा नांगौ नोंनोलाय? आरो संसाराव मा नियम दं? दिनै बेखौ लालाय गारलाय बेफोरबायदि नियम दं नामा? दिनै नोंनि एफा नायल' जाल'
फिसाय सासेल' आरो गथ' सासेल' आरो नों दिनै नोंसोर अनलायना जानो रोङोबा बे न'खरा बेसेबां गोग्गो। दिनै मानो बेफोरबायदि खालामदों? नों हिनजावाबो सासे बुजिनो रोंनाय जानानै दिनै संसाराव हाबनानै नोंसोरखौ हाबा जानाय समावनो नोंसोर एफा मोजां गियान होबाय, बेफोरबायदि संसार जालां, बेफोरबायदि संसार जालां। हा बा होननानै बुंदों, हाखौ बानानै ला होननायनि मोनसे मिनिं ओंथि दङ जोंनि बर'नि गेजेराव। दिनै बेखौ बानानै मोनसे मुथि आरो हाखौ बाना लानाय हिसाब मोनसे मिनिङाव दिनै नों माबेखौ गोरोन्थि मावलांखो? आरो जाय बिथाङाबो हाबा जानानै दिनै मोनसे थफ्लाखौ हाबा होननानै बाना लानानै दिनै माबे हाबाखौ मोनसे आनरुल हिसाबै बोरै बेफोरबायदि मावनो मोनखो? समाज आरो आयेननि बेरेखायै नोंसोर गोबां गोरोन्थि मावबाय। आंनि सायावथ' नोंसोर सानैयाबो पानिशमेन्ट मोननांगौ। आरो जोंनि बर'नि गेजेराव रावबो बेखौ ओरैनो नायनानै थाया, मदद होगोन। दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां गिदिर गोलाव दं। दिनै बिथांमोना जोंनि बर'नि थासारिखौ एसेब्लाबो फोसाबगोन होनना आं लुगैयो। दिनै बेबायदिनो इयुननि देरबोनाय हिनजावसा गथ'फ्राबो बेफोरबायदि आखुआव थांगोन। दिनै बेफोरबायदिखौ हमथानांगौ आरो हमथाथारनांगौ आंनि थाखाय। बेफोरबायदि खालि जाथायल' जाथाय, जाथायल' जाथाय, सासेनि सासे आरो गोदान गोदान दिन्थिबाय थायो। साननो थाङोब्ला देरफुनाय हौवासा हिनजावसा 12 बा 10 बोसोरनि गथ'फ्रासो सैथो रावखौ रायज्लायबावो। दिनै उन्दै समाव एफा मोजां मानसियासो देरनानै मानो अबजन जाहैयो? बेफोरखौ दामाव, बेखौ दामाव होननानै मिथिखायो। हामा मावनो मोना होननानै मिथिखाजोबो, होमब्लाबो मानो मावो? आरो माबेखौ नोंसोर गोजोन संसार मोनजागोन? माब्लाबा नोंसोर गोजोन संसार मोनजानाय नङा। जाय हिनजावाबो गावनि फिसाय गथ'खौ गारनानै थांदों, बै हौवाखौ लानानै नों गथ' गथाय बा न'खर गोदान दाहैबाबो नों माब्लाबाबो गावनि गिबि फिसाय आरो गावनि गिबि गथ'खौ थैनोबो बावनो हानाय नङा। गोसोआव गुद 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 गोसोखांबाय थागोन। बेखौ हले आं डाइरेक्ट बुङो। आरो जाय हौवाथ' हौवा, बेथ' एक नम्बर गुन्दा होननानै बुंगोन आं दा। गाज्रिमोन मोजांमोन, दिनै नोंहा जेबो मोन्थाय गैया मालायनि संसार जानायाव बेफोरबायदि गुलाय गुजाय खालामनो। नोंबो सासे हाबा जाखोन्दाब्ला नोंबो सासे बुजिग्रा मानसि, मानो बेफोरबायदि खामानिखौ मावखो नोंलाय? आं नोंथांखौ सिनाया जानांगौ, नाथाय आयेननि बेरेखा मावनायनि थाखाय आं नोंथांखौ रागा जोंदों। दिनै गले गले नोंथांमोननो दिन्थिगासिनो दंखायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बेफोरबायदि जाथाय जानानै न'खर बायनाय, गोबां सिस्टेम बायनाय। दिनै माखौ आरो लुगैबावनानै मालाय न'खरखौ सिफायनानै आरो मालायनि हिनजाव हाबा जाखोन्दाखौ माखौ लुगैनानै लाना खारखो? रायजो राजाफोर बेफोरबायदिखौ जों नागारनाया गोरोन्थि जागोन आरो निमाहा होनाया गोरोन्थि जागोन। हमथानांगोन जों बेफोरबायदिखौ, होमब्लासो जोंनि बर'आ गोग्गो थासारि जागोन। मानो एफा बेफोरबायदि जाबाय थायो? गाव गावखौनो बुजिनानै जों बुंनो दरखार गैया। जों ससियेल मिडियानि जानानै जों गासैखौबो जों मदद खालामनो गोसो जायो आरो जों साबसिननिफ्राय हामसिन लुगैयो जोंनि बर'नि थासारिखौ। नायदो जोंनि बर'आ बेसेबां समनिफ्राय दंमोन आरो दासिमबो मेलेमनि डेभेलप गैया, जायगानि डेभेलप गैया, थासारि डेभेलप गैया। जेरै गोदो सोलिदोंमोन दासिमबो बेफोरबायदिनो सोलिनो नागिरबाय थायो। दिनै बोथोरा जोबसिगोननो, बुहुमा जोबलांसिगोननो, बेफोरबायदि गोबां दा 2020 जानानै थांबाय। आरो माब्ला समाव जोंनि बर'आ डेभेलप आरो मोजां गियान आखल आखुखौ दिन्थिबावगोन? बोसोर लायै बोसोर जोबनो थांगासिनो। संसारनि थासारि आरो नियम निथियाबो आरो गोमालांनो हमगासिनो, जोंनि बर'नि नियम निथियाबो। दिनै आं बेखौनो बुङो, बिथांनि सायाव मदद खालामगोन आरो बिथाङाबो जाबायदि गाबनानै आंनि सिगाङाव खोथा बुंदों, दिनै एसेबाबो मदद खालामगोन। दिनै बे गथ' 4 बोसोरल' आलौ जालौ गथ'खौ बोरै गारना खारनो हाखो बे बिमायाबो? दिनै आं जोबोद दुखु मोनदों। बयबो रायजो राजाफ्रा मदद खालामगोन, आं बेखौनो लुगैयो। आरो जाय हिनजावाबो जि हौवाजों थांदों, नोंखौ हौवाया नागिरफिनगासिनो दङ। नों जि हौवाजों थांदोंब्लाबो नोंखौ नांफिनगौ होननानै बुंगासिनो दं। आरो बे गथ'खौ मा खालामगोन? दिनै नों बेखौ बुजिनानै फैफिन, आं बेखौनो लुगैयो। आरो जाय हौवा, नोंथाङाबो बुजिनांगौ। आं नोंखौ नोंथां होननानै बुंबावबायसो। दिनै नोंबो सासे हाबा जानाय मानसि जानानै दिनै मानो बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावदों? आरो आं नोंथांनि नम्बराबो आंनि आखायाव दङ। माब्रै होनोब्ला आंनो बिथाङानो हरदों, मनिपुर बरगयारियानो। नोंथांखौ आङो वाट्सएपाव कानेक्ट खालामना नायदोंमोन। बेबो आरो मनिपुर बरगयारिनि हिन्जावनि फट'खौसो आरो वाट्सएपाव दोनबावदों। नै नोंथांमोना नायबानो जाबाय। मा होनना बुंबावगोन? दा आं बेखिनिखौनो बुंना नोंथांमोननिसिम बिदाय लानो सानबाय। बयबो मदद खालामगोन प्लिज। आं खुलुमनानै नोंथांमोननि सिगाङाव गासैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि जेंना जेंनि मावनायफोरखौ हमथागोन। आरो नों आं मदद होलायाबासो बे बिथांनि न'खरखौ जों गोख्रों खालामनो हागोन। दा बेखिनिखौनो आं बुंनानै दोननाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव। बाय बाय।